रुनिकाटा हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै गोबां रांनि दंफांजों लोगोसे 14 साखा गारि हमनो हादों। गोबां समनिफ्रायनो रुनिकाटा रेन्जनि सिङाव हाग्रा बिफाननि बिथांमोनहा बायदि बायदि रोखोमनि आयेन बेरेखा दंफां लांखोमानायखौ हमबोबाय थानायखौ रायजो राजाफोरा बयबो नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो थांनाय सनिबार बारायखालि मोनानि 11 रिंगासो समाव रुनिकाटा रेन्जनिनो सिङाव थानाय बान्दरगुरि गामिनिफ्राय गंसे AS-25 EC 8794 14 साखानि ट्राकजों लोगोसे गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफांफोरखौ रेन्जारजों लोगोसे हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा हमनानै रुनिकाटा रेन्जनि मावखुलियाव दोनफैनाय जायो। नाथाय दिनैसिमबो बेबायदि गोबां आयेन बेरेखा दंफां हमबोनाय, गारि हमबोनायफोरखौ बिफाना मा खालामो? मानोना बिफाननि मावख'फोराव बेफोरबायदि हमजानाय आयेन बेरेखा दंफां आरो गारिफोरखौ नुनो मोननाय जाया रायजो राजाफोरा। आसलते बफैनाय जाना मैया 11टा हरनि 11टा समाव नैबे 14 साखा ट्राकआ थारमाने मोनसे जायगायाव दोन्दोंमोन आरो ओमफ्राय बेटलाइनफोर मोनहैग्रोदोंमोन। ओमफ्राय माखासे जोङो दाख्लैनिफ्राय एसे एनै माखासे माबा होनानै मानसि माबाबाय थानाय पाइलटफ्रानो ज' माबालायनानै बाव बिसिम रेन्जारनो सोमजायहरनाय जादों आरो ओमफ्राय बेनि थाखाय जोङो प्रपार इनभेस्टिगेसनखौ नांगौ आरोखि। आसलते मा दं बे गारियाव? ओरैनोथ' लेगेल होन्दों बिसोरो गाम्बारि, होमबाबो गाम्बारियाव जों बोरै बबेनिफ्राय मा फाथालेन ना मा जायखिजाया बेखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ डिपार्टमेन्टेलि। डिभिजनेल फरेस्ट अफिस सोर मा कमिटि बानायनानै इनभेस्टिगेसन खालामो माने क्लियार होनांगौ आरोखि। आसलते बबेनिफ्राय फैदों होननानै नोंसोर मिथिनायाव एसेसो आइडिया दं नामा? मिथिनाय आइडिया माने रुनिकाटानि खोला बे बान्दोगुरि होननाय जायगायाव माबादों आरोखि बेखौ हमनाया। औ हमनाया मोननाया बे बान्दोगुरियाव हमदों। औ बान्दोगुरि बेनिफ्राय बाव लाबोदों। औ बेनिफ्राय बाव लाबोनाय जादों। माने नोंसोर प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ बिनि सोमोन्दै आरो बबेनिफ्राय बबे जायगा मा, बबेनिफ्राय बबेयाव मा मुरा, बबेनि फाथालेन सोरनि हा, बेखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय डिपार्टमेन्टखौ खावलायो आरोखि। नोंसोर डिपार्टमेन्टनि माजों रायज्लायदों ना अफिसारफोरजों? डिपार्टमेन्टेलिथ' जोङो माबा हिसाबै जों नियारेस्ट हिसाबै जोङो रेन्ज अफिसारनाव कल खालामदों। बिनिफ्राय माबाबाय आरोखि लायदों, बियो थांदों सारा गावनि टिमफोरखौ लाना फैदों। बे आरो सानथिफुरनि स्टाफफोरबो दंमोन बेटालियन, ओमफ्राय गावजों लोगोसे गोदान ग्रिन हान्स मोनसे टिम दंफैयो, बिसोरबो दंमोन आरो बिसोरखौ लानानै लायदों आरो। আচলতে সেইখিনি হ'ল ঘৰতে ৰোপণ কৰা গমাৰি হয়, গমাৰি কাঠ হয়। এখন পাতালেণ্ড আছিলে টুকুৰাঝাৰৰ ফালে, সেই পাতালেণ্ডত প্ৰায় 18 CM মাল তেওঁলোকৰ মানে নিব লগা হৈ আছিলে। মানে গমাৰি ঘৰত নিজে কৰা গমাৰি আছিলে। কিন্তু আমি গম পালোঁ যে তেওঁ হাতীতৰা বুলি এখন ফৰেষ্ট ভিলেজত ৰাইজে ৰোপণ কৰা এটুকুৰা মাটিৰ পৰা কিছুমান গমাৰি কাঠ কাটিছে। অফিচিয়েলি চাবলৈ গ'লে যে ৰাইজৰ মাটি বুলিতো কোনো কথা নাই, এইটো চৰকাৰী মাটি হয়। গতিকে আমি ধৰিছোঁ, ধৰি পেলাই এতিয়া অনুসন্ধানৰ কাৰণে আজি চিজ কৰা হৈছে। কাইলৈ আমি ইনকুৱাৰী এটা দিছোঁ আমাৰ প্ৰটেকশ্যন ৰেঞ্জ অফিচাৰ আৰু ACF যাব কি পৰিস্থিতিত তেওঁলোকে এনেকৈ কাঠখিনি নিব লগা হৈছে বা হেমাৰ চেমাৰ আছে নে, গোটেইখিনি অনুসন্ধান কৰা হ'ব। তাৰপিছতহে আমি বস্তুটো বাজেয়াপ্ত কৰাৰ সম্পৰ্কে আমি চিন্তা কৰিম। কিমান টকাৰ কাঠ আছে তাত? গমাৰিটো ঘৰত ৰোপণ কৰা গমাৰি খুব এটা দাম নহয়, 300-400 টকা চেফটিৰে হয়। খুব বেছি গ'লে 2 লাখ টকামানৰ কাঠ হ'ব পাৰে, কিন্তু কাঠখিনি জংঘলৰ নহয়, ঘৰত ৰোপণ কৰা কাঠ হয়। প্ৰাইমাৰীলি ইলিগেল বুলি সন্দেহ কৰা হৈছে। প্ৰাইমাৰীলি ইলিগেল মানে তেওঁ য'ত পাতালেণ্ড আছে তাৰ পৰা নি পেলাই বেলেগৰ পৰা কালেকশ্যন কৰা বুলি সন্দেহ কৰা